टाउन जानानैनो आंनो सासे नायना होदो बाल नोंनोलाय माबायदि सेंग्रा नांगौसै बर' सेंग्रा दे जागोन दे आं रायज्लायनानै होगोन आयौ मा जाखो बेयावसो नामा गैया गैया आलासि नोङो नोंनि मोजां मोननायखौ बहा लोगो मोनजेना बेफोरखौ खोन्थाजायो नामा जाम्बि खोन्थादो बाल आयौ सान्दुंआ जा गोसा जाबाय थ'दो सायख्लुम नागिरनानै जिरायहैनोसै बेवहायनो खोन्थानोसै आङो खोन्था फैदो थ'दो जि सान्दुं गोसा बेहायनो जिरायनोसै ना बेहायनो जिरायनोसै थ' जिरायदो बेहायनो दे आइहा सान्दुं गोसाथार एथ' दे बाल खोन्थादो एथ'बांथ' खोनासंनो लुबैदोंना नोङो बियो बड'लेण्डनि बर' सेंग्रा आं जेब्ला शपिं खालामनो थांदोंमोन ना बे समावनो सासे सिखावा फैनानै आंनि बेगखौ सेना लांदोंमोन बे बहानिफ्राय नुजाफैखोथाय बे दाखुफोरजोंना ओरैबायदि बुलायबाय ओमफ्राय आंनो बेगखौ लाबोनानै होफैफिनबाय बै दिननिफ्रायनो आं बेखौ फार्स्ट नुजेनदों आरो बै दिननिफ्रायनो आं बेखौ मोजां मोनदोंमोन आरोबाव मा थाबावनांगौ बेनोसै थ' थांसै रथा जेनिफार दिमान आंहा नोंजों मोनसे खोथा दंमोन मा खोथा आंहाबो नोंनो मोनसे गेदेर बाथ्रा बुंनो दंमोन आंहा अरनजों हाबा जानाया फिक्स जाबायना मा जाखो नों आंनि बेस्ट फ्रेन्ड ना नों आंनि हाबायाव फैथारनांगोन गासिबो खामानियाव हेल्प खालामनांगोन नों फैगोन ना ओमफ्राय नों मोनसे खोथा बुंनो नागिरदोंमोन ना मा खोथामोन बियो आंहा दायो सम गैया उनाव रायज्लायगोन दे बाय आदा नों दिनै बहाबा थांगौमोन नामा थांनाया गामिनि सेंग्राफोरनि एसे खामानि दंमोनलै जाराव होमब्लालाय नों आंनो अमा बेदर लाबोनानै होफैदो आं अमा बेदर जानो जा लुबैदोंना अमा बेदर जानो लुबैदों दे जागोन दे आं दा लानानै फैगोन आंना बिनानावा ओरैनो मदथाखा आरोबाव अमा बेदर जानानै एसे थाग्रा जाबावथों गामिनि एल पि स्कुलाव मास्टार मावनांगोन ना जाया माथो आं गामिनि एल पि स्कुलनि मास्टार आंहा कलेजनि प्रफेसार जागोनानोलाय दे नोंसो मा जायो मा मायो आंलाय मा मिथिनो आं बायदि जाम्बा मानसियालाय दे बिनानाव जानो लुबैनायखौ लायना होफै आफा जाथों दे लायगोन दे आयै गाइखेरखौ सेरहैग्रोथां आं साहा फुदुंसै जागोन दे आइ आदा नों आंखौ बेयावहाय लिंहरनानै मानो सिरि थाखो मा नों जेबो बुंला नामा आदा जों सानैनि हाबाखौ हरखाबैसो थिग खालामनाय जाबाय आइ आफामोना आंबो मिथियामोन आरो आंबो नोंखौ सिरि हास्थायखुमायोमोन बिनि सायाव आरो आइ आफामोना थिग खालामबाय नों मानो जेबो बुंदिया जेनिफार मानसिनि जिउआव बे सुखु दुखुआ माब्ला लोगो लाफैयो रावबो मिथिया नोंगौथ' आरो जेरै हिन्दी फिल्मफोराव नुयो खोनादों नोंसिनिया हाबायानो जासिगोन बेयावलाय मा लाइन मारबाय थाखो फैदो थांसै हाबा जाखांनायनि उनावलाय मा खालामगोन फैदो थांसै फैदो दे थांदो औ आं थांनोसै होमबा
नों बेफोरखौ मा खालामनानै फैखो फिसा नोंखौ फरायनोसो थोनहरदोंमोन नोंखौ बिदि खालामथोनहरदों नोंहा लाजिनाय मोनाखिसै नामा दा नोंथ' फरायनाय गथ' एसेबाबो बुजिनांगौमोन ना नोङो आं मिथिगौहाय आंना गोरोन्थि जादों होननानै नाथाय आं अरुणखौ जोबोद मोजां मोनो आरो बेबो आंखौ जोबोद मोजां मोनो जों सानैजों हाबा जालायगोन होननानै रादाय खालायबाय आं मिथिगौ बियो आंखौ माब्लाबाबो थगायनाय नङा नोंनि मोजां मोननाय सेंग्राया अबेनि आइ बेयो बड'लेण्डनि बर' सेंग्रा आइ बेबो आंखौ जोबोद मोजां मोनो आइ बेयो बेबायदि सेंग्रा नङा आं नोंखौ फरायनोसो थोनहरदोंमोन बेबायदि जानो थोनहरदोंमोन नामा आङो जों सानैनि मोजां मोनलायनायाव माब्ला बेबायदि गोरोन्थि जाखो आं हमस्लाबनोनो हायाखिसै आं नोंखौ सेंग्रा गोसोथोनो थोनहरदोंमोन नामा नोंखौ लेखा फरायनोसो थोनहरदोंमोन आङो लाजियाखिसै नोङो बिदि खामानिखौ मावनानै आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा आयै आयै ओरै ओंखारबोलाय ओरै फैलाय नोंना फैनाय हामानो नांगौ फिसा नांगौ आंनो आलासिखौ लिंहर नों रागा जोंनाङा फिसा रागा जोङा आङो आलासिखौल' लिंहर आलायस्रि नै नों दा लिंहरदों नों दानो नांगौनो मा जाखो आदा आलायस्रि खोनासं नों आंनि सासेल' बिनानाव आफा थैखांनायनि उनाव आइ आरो आं नोंखौ गोबां खस्थ' खालामनानै फेदेरबोबाय फोलावबोबाय नोंनि सायाव जों गोबां मिजिंबो लाबाय नोङो आं जा बाथ्रा सोंगोन नों खिन्थु फंसेबो नंखाय बाथ्रा बुंनो मोननाय नङा आं दिनै गामियाव बायदिसिना बाथ्रा खोनाबोदों बे बाथ्राया नंगौना नंखाय आदा नों जा बाथ्रा खोनादों बे बाथ्राया थार आदा आं अरुणखौ जोबोद मोजां मोनो बिबो आंखौ जोबोद मोजां मोनो बियो खोथा होदों आदा बिदि बिमा बिफाया आंखौ नायफैगोन होननानै आरो आंखौ लाना थांगोन होननानै आं नोंखौ हौवा गोसोजों लेखा फोरोंहरदोंमोन आदा आं अरुण नङाबा थांना थानो हानाय नङा
फिसा नों बिनानावखौ बिदि खस्थ' होनांला आफा मानसिया बेबायदि दाय गोरोन्थिया मावखायो फिसा बिनानावखौ नों बिदि दाख्लाम आफा बे नोंनि बिनानाव सासेल' आफा नों बिनानावखौ अनदो हनै नोंनि बिनानावा बेसे खस्थ' जादों नों बेखौ अनदो आफा बे आंनि बिनानाव नङा बे आंनि बाथ्राखौनो एसेबो सानासै बिनि थाखायनो आं दिनै गामियावबो ओंखारनो हाला नुवाखै नोङो गामिनि मानसिफ्रा जोंनि न'खरनि सोमोन्दै मा होननानै रायलायबाय थायो नों खोनायाखै आंहा गथ' गैया आं लाजिनाय मोनबाय जाय बिनानावखौ आङो गावनि जिनिफ्रायबो बांसिन नुनोमोन बे बिनानावा दिनै आंनि एसेबो खोथा सानासै नों बिदि दा बुं फिसा नों बिदि बुङोबा सोरनि अननायाव थांनानै थानो माबोरै थैथों बियो थैनो बिखौ आइ नों बिनि बाथ्रा जेबो दासान थैथों बियो थैथों हिन्जावालायसि आयै गावनि गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि खस्थ' मोननांबाय आङो आयै फिसा बोरो उन्दुजायसै आयै मा आलायस्रि ओंखारनो मानो हस्पिटालाव लांनि आङो हासपाताल लांना मा खालामहैनांगौ जाखो बिनि उदैयाव थानाय गेसाव बेसादफोरखौ गारहैनो नागिरदों आङो हासपातालाव लांबा जोंहा दाय जायाथ' बिदि मोजां मोननाय सेंग्रानि बिमा बिफाया फैनानै केस होबा मा जानांगौ मा केस होनो बेसोर फैग्राफ्रा मा नांगौ फैनानै खबर लाफैसिगौमोन मानो खबर लाफैयाखै बिसोर फैग्रा मानसि नामा दिनै बिनि थाखायनो मान सनमाना गासै थांजोब्बाय गामियावबो ओंखारनो हाला बे उदै गिदिर गिदिर लानानै गामियाव बेरायहैबा आंहा लाजिनाय गैया आंहा मान सनमान गैया नामा आं गथ'खौबो मोनगोन लेंहर बाबार ओंखारनो मा आदा थ' माबा थांनांगौ डाक्टारनाव नोंनि उदैयाव थानाय गेसावफोरखौ डाक्टारनाव लांना गारहैनो नागिरदों नङा आदा आरो आं बे खामानिखौ माब्लाबाबो मावनो हानाय नङा नों गारगोन बेखौल' बुंदों नों थांनो थांनांदों आदा खुलुमबा आदा आं बे खामानिखौ माब्लाबाबो मावनो हानाय नङा सालाया मा बुंदों नोङो गारगोन नों बुं हानाय नङा आदा मा बुंदों नोङो गारगोन नोङो
आं नोंखौ सिखारनानै होनिसै आंनि साननाय गासिबो फोरमान खालामजोब्बाय फोरमान खालामो Alexi, sopena. Ini aku sebenarnya dong. Aku paham itu. Mau itu. Dah sampai mau tuh. Sopena salah. Aku tak ada itu. Mama, Alay, di mana? Kau dah mau itu. Selama saya dia, kira mana salah mana saja ini mah. Aku sopena salah. Ada aku tak. Aku sopena salah. Jangan tangan. Oh, sekat. Tangan. Jirai. Nang जेबो सिन्था खालामनाङा जि जाबाय थादो समायना अन'ना आंखौ बेबायदि खालामगोन होननानै आं सिमाङावबो सानफेराखैमोन बेखौ आं थार गोसोजों मोजां मोनोमोन बेबो आंखौ थार गोसोजों मोजां मोनोमोन जाबाय सिरि थादो बियो आंखौ समाय होदोंमोन बियो गावनि बिमा बिफाखौ लांनानै आंखौ नायनानै लांफैगोन होननानै आं बिनि गामिखौबो आरो बहा थायो बेखौ सोंना लानो रोङाखिसै बेखौ नागिरनानै आं बहा मोनदों बिनि गथ'आ आंनि गोरबोआव दं होननानै मिथिनानै आदाया आंखौ न'निफ्राय होखारहरबाय बियो आंखौ आरो माब्लाबाबो ज' थांफिननो होनाय नङा आदाया आंखौ सिखा लानानै दान्दायाव सोदों आं फैनो मोनगोन जोबोद मोजां हामा नाथाय बे आंनि गोरबोनि गथ'खौ आं आंनि आखाइजों फोजोबस्रांनो हानाय नङा जागोन दे नोङो जेबो सिन्था खालामनाङा आलायस्रा दंफैयो नामा गैया आदा थगायनाङा गामिनि मानसिफ्रा खोन्थाखादों नोंसिनाव दंफैयो होननानै मानो थगायदों गैया आदा आलायस्रा माबा ओंखारबा आं न' सिङाव थांना लायनांगौबा नोंखौ जोथारथारगोन आं मिथिबाय माबा ओंखारबा नोंखौ आं बे गामिनिफ्राय गोजानाव थांनो होन्दोंमोन ना नों आरो बावसो थांबावदों खोनासं समायना आंहा नोंनि सायाव अननाय दं आरो नोंबो जुदि आंनि सायाव अननाय दंब्ला बेखौ जायगा दाहो आरो मा खालामाखै नोङो थाखै बिलाइ
माबाफोर खारगोना खारा नोंलाय? आं आलायस्रिखौ बिदि जागोन होननानै सानथाराखैमोनलै। नोंगौथ' आंबोथ' बिदि सानाखैमोन ना। बिदाया जिबायदि खोथा बुंदोंमोन ना, मास्टार जागोन, गथ'फोरखौ फोरोंनानै गियान होगोन, औ माबा हरै सहराव थांनानै माबा गेसाव बेसादसो लाना फैबाय। आंनि